Oh my god, बेबायदिनो गरजों खमबिस Halo बोराय बेपारि जानानैहाय जाफानानै मारै मोनदों दख'ना बेफारि हा आंना माने गोदोनिफ्रायनो आं दख'ना सोनानै बुंलांगोन बे दिनै डेलिभारि दै हरनांसिगौलाय बिराद बिजि माने सिगांनिफ्रायनो आंना मोनसे साननाय दंमोन माने जाय माबाथो आं माबायालै भिडिअ खालामबाय थागोनल' सानोमोन आं ओमफ्राय दख'नानि भिडिअथ' बहुद बानायबोबाय आं वाल खुसिनो मानो दाग्रा बै समनिफ्रायनो एग्लुंहैनाय अब्ला आंना फरायनायानो जोबाखैमोन एकदम ओमफ्रायहाय गोसो जायोमोन ओमफ्राय सहाजोबाबो ओमफ्राय लासै लासै रेगुलार जालांबाय दा बेफारि जानानै माबायदि मोनदों बेबो जानो गोसो गैयामोन बे एसे माबा नांबाय नालाय इन्टारेस्ट लाबाय ओमफ्राय आं नैबेखौ मिथियो माने मानसिया बेकार थायोब्ला जेनेबा नो डाउट इउटुबाव बा बेलेग खामानियाव फैसा फैयो खिन्थु इसिबां हार्ड वर्क खालामनाय जाया नालाय ओरैनो थाबाय थायोब्ला गोदाव सोराव मोनो मालाबा फैसा फैबालाय मा जानो ओमफ्राय माबा मोनसे खामानियाव नोङो फिसा जा गेदेर जा खामानिया एंगेज जानानै थायोब्ला माने फालतु टाइमफ्रा बेकार जाया टाइम पास बायदिबो जाबाय खामानियाव नोङो हांसो हांसो जाबाय प्लास बेजों लोगोसे बहुत मानसिफोरा नैबेफ्राव मोजां खामानिफ्राव हाबनानै थायोब्ला जे मानसि नालाय साननाय हनाया स्टेबल थाया मालाबा गाज्रिबो थांगोन मालाबा मोजांबो फैगोन बिजि थाला बावजोबो आरो बेस्थ' थायोब्ला बिनिखायनो आङो लास्ट मोनसे भिडिअआवबो आं बुंखायामोन ना माने आङो लाइफआवहाय आं गोगोमनो आं गावखौहाय फालतु टाइमावहाय गावनि माने मोजां टाइमफोरखौहाय इउटिलाइज खालामनोहाय आङो गोसो जायो फालतु जिनिसफ्रावहाय आं गोसो जाया आरोखि आंबो बायो किसुमानखौहाय अभार गोराखौबो बायो आं मावनो हायैबो गैया इलेक्ट्रिसियान जानानैबो जानो हायो आं गोसोबा ड्राइभार जानानैबो जानो हायो हाजिराबो मावनो हायो बे आरोना खिन्थु आंना बहुद गोरोन्थि जायासै नै दाख्लै सासे आगै बिहरदों दख'ना उदालगुरिनि हरबाय सादोरखौनो सोना हरनो बावदों लाबानो जाखायाखै बारा 100 ना माल' मोनदां आरो दा डेलिभारियाव बेयो थांबावसिगोन 150 पकेटनिफ्राय थांसिगोन बे उफाय गैया हरनांगोन सादोर थालांबाय नालाय आरो पेक खालामबावबाय आरोना आं उफाय गैया दा माला मोनहैयो ओमफ्राय बिनि मेसेजखौ नायदों आंबो अयथासार चेक खालामनाया दाबो एराउन्ड 700सोनि बारा दं मेसेजआ सोरनाबा सप्तासे जालायलायबाय रागा जोंजानायनि फन गावहाबो डिउटियाव थायो रिप्लाइबो होजोबनो हाला आरो आंहाबो बिनिखौ चेक खालामबाय थाबा चेक खालामना होननायबा भिडिअ थालाङो बेबायदि आरोना जिखुनुआनो जाया दा पेक जाजोब्बाय नै बे दिनै सेन्ड जासिगोन बेखौ हैनायसैलाय सानो पस्ट अफिसजों हरो ओमफ्राय पस्ट अफिसजों फैगोनदां नोंखौ पस्ट अफिसाव खमावबो जायो खिन्थु बेफोरो माने सिकिउर मोना आं बारा बहुत मानसिनिखौ आं नुबाय सिगां आं फोरोंबोबाय नालाय बहुत प्रडाक्ट गोमानाय खायफाना प्रडाक्ट गोमानानै प्रडाक्ट मोना आरो खायफाना सौहैखांबाबो प्रडाक्ट सानैसो आं भिडिअ बानायहैग्रानानो जाबाय प्रडाक्टआ थाङो प्रडाक्टआ मोनखांबाबो खायफा मोनाखै होनजायो प्रडाक्टआ मोनफैयाखै गोदान हरफिन फैसा रिटार्न हरफिन दावराव बेबायदि थ' बेयावहाय जों हरनाया ओरैबायदि सिस्टेम डेलिभारि फियाबो एसे मोजाङानो लायो खिन्थु प्रडाक्टआ आनलेस एन्ड आनटिल नोंनि मबाइलाव जि नाम्बारखौ होदों अटिपि थाङाबा डेलिभार जाया अटिपि नोंनि मेसेजखौ नांथारगोन ओमफ्रायसो डेलिभार जागोन होमबा मिथिखाबाय कास्टमारा मोनबाय थेवबो थगायनोबो हाला आरोना ओमफ्राय नाम्बारफ्रा भुल होदोंब्ला अटिपिआथ' बेलेगनाव थाङो सासेनिया जादों सानैनिया बे जोंनाव फैफिनसिगोन आरो बे डेलिभारि जाया नों कास्टमार मोनब्लाबो नोंनि खाथियाव सहैब्लाबो नों बेखौ मोना अटिपि होआबा ओंखायनो नाम्बारा बिराद सोरनि प्रडाक्टआ डेलिभारि जाबाय सोरनि प्रडाक्टआ रिजेक्ट जादों जों गाथेन नुफैजोबो आरोना मोनहैदों मोनहैयाखै ओमफ्राय ट्रेकिं आइडिफोरखौबो नायबाय थायो जों थ' बेबायदि खायफाना टाइम लायो डिलेबो जायो दा बिदिनो जानानै दं सानैना माने नाम्बारा बेलेगखौ हरबाय मा हबेजिंनि मगन माबा नांबाय आच्छा नाम्बारा बेलेगखौ हरबाय ओमफ्राय सासेना वाट्सएप नाम्बारखौ होदों ओमफ्राय वाट्सएप नाम्बारा गैला बेलेग गोदोनो माबाबाय वाट्सएपल' सोलियो नाम्बारा सोलिला अटिपिथ' मोनला बेयो दा बिदियाव मोननैया रिटार्न फैगासिनो दं
बेबायदि आरोना रिटार्न फैलायबाय नै उफाय गैया जोंथ' लसानो माने जों बादा लाबोनानै जाखायाखै नालाय जोंनि लस जाबाय नालाय फैसा होना हरबावनांसिगोन जों गोजानाथ' खमाव सहैया कुरियार सार्भिसा गोजाना अबा 200 250 300 प्लास थांलायलाङो माने गोजानबाबो गोजानजोंबो खोथा जाहैबाय आरो अजनजोंबो खोथा जाहैबाय आरोना कुरियार खालामनाया मोननै बुस्थु आधा केजिबाबो 1 केजि हमखाबाय 1 केजिनि एसे पइन्ट बारबाबो बेखौ 2 केजि हमबाय थ' बिदि जायो थ' बेखौ डेलिभारि होग्रोजोबसै आं हालायला मानसि थिखानो गोगोम गिलिर जाफैदों खमबाबो 2500 थांगोन आं 3000सो डेलिभारि चार्जआनो जोंनिफ्राय बांसिन मोनजाबावो डेलिभारि खालामग्राफ्रा थ' आईटी सेक्टरावहाय बर'फ्राबो एकदम गोरों दंबा डेलिभारि सिस्टेम बेफोरबायदि खुलिबा बहुत बेनिफिट दङ मोजां सोलिनो हायोब्ला आरोना जोंनि बर'आव गैयानो होनजायो आजिखालि जागोन उनावहाय फिउचार गोरों ओंखारबावगोन नोंथांमोननि जोंनि सोरनिबा फिसाफोर जाहैनोबो हागौ टेक्न'लजियाव गोरों थांनि दायो आंहा मेसेजाव बिदोंमोन नैबे आं दोनफैखादों बेखौबो लाबोनानै बे बेलेग दं लाइटबो दङ पिंकआ बेखौ दाबो देखायाखै बेखौनानै दाख्लै फार्स्ट देखायनायफोर ओमफ्राय आगरा एसे बेलेग अबेबा हो ओमफ्राय नैबेबो बेफोरो नैबे बेलेग प्राइस जागोन पद्मनि खुन्दुङानो बेयो ओमफ्राय ओरै नैबे बैनि पार्टनिया नैबे दाग्राफ्रा एसे माबा फोनांदों साला ओंखायनो बेखौ खमावनो हरनांसिगोन खारगोन बेयो सुबालाय आखाइनि लेथ्रा बेयो दानायनि आखाइनि हाद्रि सुबालाय खारगोन ब्लेक हा जावनानैसो दायो नालाय ओमफ्राय बेथ' मोनसे पिसल'सै ओमफ्राय नैबे एसे दंबावो गैला गोदान प्रडाक्ट फैगासिनो दंबावो आरो ओमफ्राय नैबे मोननै दङ जास्ट दाम खमिया सादाया बिराद मोजां कालार खारैया नैबे मोनसे बे मोनसे गामसा एसे दङ गामसाखौ एबार प्रडाक्सन बानायलालै बहुद माने लस जायो आरोना हरनायावहाय डेलिभारियावनो चार्जआ गोगोम थाङो नालाय जों माने लाब जायाखै नालाय ओरैनो 50 थाखासोल' खायफा 70 थाखा ओरैनो ओमफ्रायहाय जोंनो पार्सेल खालामहरनानै जुदि एसे बोरैबा जाबायब्ला जोंनो फुरा जोंनि पकेटनिफ्रायसो होनाङो थ' बेबायदि जानानै दं दायो आं पार्सेल खालामहैग्रोनोसै सोरनोबाफोर माबाखौबा पसन्द जादोंबा कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे आं पिंक देखायनायजों नैबेबो दं बिराद मोजां बेयो सिया अरिजिनेलाव नैबे ग्रिनानो होनांगोन बेखौ नैबे ग्रिना मोननै रोखोमनि दं बेयो नैबे खमनि मोननैया ओमफ्राय बे गाहायनिया गिदिर आगर बे एसे बारा जागोन ओमफ्राय नैबे रोखोमनियाबो दङ आवजार कालार नैबेबो बिराद सलिड सिया जोबजोब्बाय बेबो बुरजाथारमोन बिराद सलिड नैबे लाइट पिंक सोरनोबा नांगौबा नैबे डार्क बेबो बिराद मोजां नैबे ब्लेक गल्डेनाव बे पार्टनिसो पार्ट नङैबो मोनसे ब्लेक गल्डेनाव दङ मोननैल' पिस दंखाय देखायाखै बिराद मेसेज जाफैलायगोन दा मोनसे देखायबानो थ' जिखुनु हक आं डेलिभारि खालामनो थांग्रोनोसै बेखिनियानो थ' बुंनायफ्रा गोरोन्थि जाबाय कमेन्ट खालामनो हागोन लाभ इउ अल